हेलो लोगोफोर, नोंथांमोनजों आं दिनै आसामनि माखासे गोनां फेस्टिभेलनि सोमोन्दै सावरायनो फैदों। बेनि उनाव बेजों सोमोन्दो थानाय माखासे MCQफोर लागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो दङ बिहु फेस्टिभेल। बेखौथ' जों बयबो मिथिखायो। गासै आसामावनो आथिखालाव बे फेस्टिभेलखौ गाजा गोमजा फालिनाय नुनो मोनो। बे फोरबोआ मोनथाम बाहागोआव दङ। गिबि, नैथि आरो थामथि। बेफोरो जाबाय मागो बिहु, बहाग बिहु, काति बिहु। मागो बिहुखौ जों माग दानाव फालिनाय नुनो मोनो। माग दान बुङोब्ला जोंहा इंराजिनि जानुवारि दाननि गेजेर बाहागो। बेनिफ्राय बहाग बिहु, बेखौ जोङो बैसागु बुङो। बेखौ जोङो बैसाग दानाव फालिनाय नुनो मोनो। बैसाग दान बुङोब्ला जोंहा इंराजि एप्रिल मान्थनि गेजेर सानाव। बेनिफ्राय काति बिहु, जायखौ जोङो काति दानाव फालिनाय नुनो मोनो। काति दान बुङोब्ला जोंहा इंराजिनि अक्ट'बर। दानिया फैदो मि-दाम-मे-फि फोरबोनि सायाव। बे फोरबोखौ आसामाव थाइ आहमफोरखौ फालिनाय नुनो मोनो। आसामनि शिबसागर, डिब्रुगड़ आरो लखिमपुर जिल्लायाव फालिनाय नुनो मोनो। बोसोरफ्रोमबो 31 जानुवारियाव बे फोरबोखौ फालिनाय जायो। मिनि ओंथिया वर्कशिप, दामनि ओंथिया डेट, फिनि ओंथिया गड। दानिया फैदो माजुलि फेस्टिभेलनि सायाव। माजुलिया बुहुमनि देरसिन दैमा दिप एबा आइलेण्ड। बेयो आसामनि मोनसे रंजाथाइ फोरबो। बे फोरबोखौ लुइट दैमानि साखाथियाव बोसोरफ्रोमबो गोजां बोथोरनि समाव फालिनाय जायो। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो नबेम्बर दानाव सानब्रैहालागै फालिनाय नुनो मोनो। दानिया फैदो दिहिं पाटकाई फेस्टिभेलनि सायाव। बेयो आसामनि मोनसे फोरबो। बे फोरबोआ आसामनि तिनिचुकिया जिल्लानि लेखापानी होननाय जायगायाव जायो। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो जानुवारि दानाव दावबायनाय बिथिंखौ जौगाहोनो थांखि लाना खुंनाय जायो। 2002 निफ्राय बे फोरबोखौ आसाम सरकारा खुंबोदों। दानिया फैदो काजिरंगा 11 रिजार्भ फेस्टिभेलनि सायाव। बे फोरबोआ 2003 मायथाइनिफ्रायनो आसामनि काजिरंगा नेशनेल पार्कआव बोसोरफ्रोमबो जायो। बे फोरबोआ आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो टुरिस्ट डिपार्टमेन्टनि बानजायनायाव जायो। थांखिया मैदेरखौ संरैखा लाखिनाय। बे फोरबोआ फेब्रुवारि दानाव जायो। दानिया फैदो आइलि आइ लिगां फेस्टिभेलनि सायाव। मिसिं हारिनि मानसिफोरा बे फोरबोखौ गोदान बोसोर हिसाबै बोसोरफ्रोमबो फालियो। फेब्रुवारि मार्च दानाव सानबा गाहामसिम बे फोरबोखौ फालिनाय जायो। बे फोरबोआव मिसिंफोरा गुमरां डान्स मोसानाय जायो। आइलिनि ओंथिया जाबाय रुट, आइनि ओंथिया जाबाय फ्रुइट, लिगांनि ओंथिया जाबाय सयिं। दानिया फैदो जान्बिल मेला। बे मेलाखौ आसामनि मरिगाव जिल्लायाव दियां बेलगुरि जायगायाव बोसोरफ्रोमबो जानुवारि दानाव खुंनाय नुनो मोनो। टिवा कमिउनिटिनि मानसिफोरा बे मेलाखौ खुङो। सोलाय-सोल' खान्थि बार्टार सिस्टेमा बे मेलायाव सोलियो। सोलाय-सोल' खान्थि बार्टार सिस्टेमा गोदो जोबोरैनो सोलियोमोन, नाथाय दासिमबो जोङो बे बार्टार सिस्टेमखौ जान्बिल मेलायाव नुनो मोनो। दानिया फैदो रंकार फेस्टिभेल। बे फोरबोखौ कार्बि आंलं जिल्लाया कार्बिस हारिनि मानसिफोरा फालियो। गोजां बोथोरनि समाव एबा फेब्रुवारि दानाव बे फोरबोखौ फालिनाय नुनो मोनो। बे फोरबोखौ देहालबो बुङो। रंकार फेस्टिभेलनि गुबुन मोनसे मुङा जाबाय देहाल। दानिया फैदो आसाम टी फेस्टिभेल। आसामनि जरहाट जिल्लायाव बे फोरबोखौ फालिनाय जायो। बे फोरबोखौ आसाम टुरिस्ट डिपार्टमेन्टनि बानजायनायाव खुंनाय जायो। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो नबेम्बर जानुवारि दानाव खुंनाय नुनो मोनो। बुहुमनि मुंदांखा तुक्लाय टी रिसार्च सेन्टाराबो जरहाट जिल्लायावनो दङ। दानिया फैदो अम्बुबाची मेला। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो कामाख्या मन्दिराव फालिनाय नुनो मोनो। बे फोरबोखौ आसामनि हिन्दु धोरोमारि मानसिफोरा फालियो। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो जुन दानाव असमियानि आसार दानाव खुंनाय नुनो मोनो। तान्त्रिक
fertility festival होननानैबो मिथिनो मोनो। दानिया फैदो करम फुजा। बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो साहा बागानियाफोरा फालिनाय जायो। बे फोरबोखौ आसामाव आगष्ट टु सेप्तेम्बर दानाव फालिनाय जायो। दानिया आसामनि गोनांथार फेस्टिभेलनि सोमोन्दै सावरायनाया जोब्बाय। दा बेजोंनो सोमोन्दो थानाय माखासे MCQफोर लाबोगोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव दहायनो बुंथिखादोंमोन। दानिया फैदों MCQफोरखौ, जाय आनजादनि थाखाय जाथावना सोंथिफोर। Okay, so question number 1 दङ बाथौ फुजाया सोमोन्दो गोनां देश बा कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर ए बर' कचारी। नैथि कुइसनाव दङ आसामनि माहारियारि मोसानाया मा? So बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर बी बिहु डान्स। कुइसन नम्बर 3 आइलि आइ लिगां फोरबोआ सोरजों फालिजानाय फोरबो? बा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर सी मिसिं। दानिया फैदो कुइसन नम्बर 4 मिदाम मेफि फोरबोआ सोरजों फालिजानाय फोरबो? So बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर बी आहम। कुइसन नम्बर 5 मिदाम मेफि फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। So बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर ए 31 जानुवारि। नोंथांमोनहा एन्सार होनो नाजा। बेनिफ्राय आं होनाय एन्सारजों मिलायनानै लानो नाजा। जौनबिल मेलाखौ बबे जिल्लायाव फालिनाय जायो? So बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर डी मरिगांव। बबे दानाव अम्बुबाची मेलाखौ फालिनाय जायो? आसार जुन। कुइसन नम्बर 8 करम फुजाखौ सोर फालियो? ऑप्शन नंबर डी टी ट्राइब ऑफ आसाम। क्वेश्चन नंबर 9 करम फुजा गाहायनि बबेजों सोमोन्दो गोनां? सो बेनि करेक्ट आंसर जागोन ऑप्शन नंबर बी लाइवलीहुड। क्वेश्चन नंबर 10 रंकार आरो समांखां फोरबोआ सोरजों फालिजायो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन ऑप्शन नंबर डी कार्बी। क्वेश्चन नंबर 11 बाथौ फुजायाव फालिनाय मोदाइफोरा जाबाय? सो बेनि करेक्ट आंसर जागोन ऑप्शन नंबर डी ऑल ऑफ द एबव। गोजौ होनाय गासिबो भगबानखौनो जों फालिजोबो। बेनिफ्राय क्वेश्चन नंबर 12 बिशु दिमा सोरनि मोनसे मख'जाथाव फोरबो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन ऑप्शन नंबर बी दिमासा। क्वेश्चन नंबर 13 खेराइ फुजाया सोरनि धोरोमारि फोरबो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर ए बर' कचारी। क्वेश्चन नंबर 14 बाइक'आ सोरजों फालिजानाय फोरबो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर बी राभा। क्वेश्चन नंबर 15 केलसावा सोरजों फालिजानाय फोरबो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर डी चिवा। क्वेश्चन नंबर 16 बिशु फुजा सोरजों फालिजानाय फोरबो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर डी डिउरि। क्वेश्चन नंबर 17 आइलि आइ लिगाङाव आइलिया मा फोरमायो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर सी रूट। क्वेश्चन नंबर 18 आइलि आइ लिगाङाव आइया मा फोरमायो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर ए फ्रुट। आइलि आइ लिगाङाव लिगाङा मा फोरमायो? क्वेश्चन नंबर 19 सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर बी शोइंग। क्वेश्चन नंबर 20 आसामाव आहमफोरनि मैरिज सेरेमनीखौ मा होनना मिथियो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर सी सकलां। क्वेश्चन नंबर 21 बागुरुम्बा मोसानाया सोरनि देश? गाहायाव ऑप्शनफोर होनाय दं। सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर बी बड'। क्वेश्चन नंबर 22 दिहिं पाटकाई फेस्टिभेला बबेयाव फालियो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर डी तिनिचुकिया। क्वेश्चन नंबर 23 आसामनि टी फेस्टिभेलखौ बबे जायगायाव फालिनाय जायो? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा ऑप्शन नंबर सी जरहाट। क्वेश्चन नंबर 24 लहा लाहाया मा फोलेरनि मुंदांखा मेथाइ? सो बेनि करेक्ट आंसर जागोन मा टिवा।
Option number B. दानिया फैदो question number 25. बायदिमा सोरनि traditional मोसानाय? So बेनि correct answer जागोन मा? Option number D. Dimasa. Question number 26. Hajong Polera Kujai Gorama. So बेनि correct answer जागोन मा? Option number A. Lakshmi Puja. Question number 27. Hajong community ni harvesting festival ko मा होनना मिथियो? So बेनि correct answer जागोन मा? Option number D. All of the above. गोजौनि गासिबखौबो. बेनिफ्राय दङ question number 28. जुमुरा बबे हारिनि folk dance? So बेनि correct answer जागोन मा? Option number C. Tea tribes. जोबथारनायाव अन्नानै नोंथांमोना फिननायफोरखौ कमेन्टआव होनो नाजानांगौ आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम एन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय